खुलुमबाय स्टुडियाव दङ उदांस्रि मोसाहारि फिन आरोबाव बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर खौरां बोथोर बिगियान मिरुआ बे समाव सांग्रांथि रादाब फोसावदों रायजोआव 5 सानसिम अखा हाबाय थागोन नंगौ आथिखालाव रायजोआव थाद'नाय गैयाजासे अखाया हागासिनो दं जायनि जाहोनाव बोथोर बिगियान मिरुआ एलार्ट फोसावदों आरो थाद'नाय गैयै अखा हानायनि थाखायनो गोबां ओनसोलफोराव हा गिसिखानाय बिफां-लाइफां बायसिननाय न' बां बुखारलांजानाय बायदिया जागासिनो दं बेनि थाखायनो सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाना दं बे समाव बोथोर बिगियान मिरुआ 5 सानसिम रायजोआव अखा हाबाय थागोन होनना फोसावदों लैथोनि बिरखंआव बारहुंखा सोमजिनायनि थाखाय गोबां बिबांनि अखा हागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलफोरावबो गोबां बिबांनि अखा हाबाय थागोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों जायनि जाहोनाव बोथोर बिगियान मिरुआ एलार्ट फोसावदों आसाम मेघालय नागालेन्ड आरो अरुणाचल प्रदेशआव गोबां बिबांनि अखा हागोन लोगोसे मणिपुर मिजोराम आरो त्रिपुरायावबो गोबां बिबांनि अखा हासिगोन होनना बे समाव बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों फैगौ 23 जुनसिम रायजोआव अखा हाबाय थागोन होनना बोथोर बिगियाना फोसावदों अखाजों लोगोसे बारहुंखाबो फैगोन होनना बे समाव बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडिर'जों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन जिनै एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोल'जि टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन